खुलुमबावबाय लोगोफोर आरोबाव मोनसे कयेकता खोथा बिक्रम दैमारिनिफ्राय माखासे बाथ्राखौ जों खोनासंनानै लानि बे अजदाथ' ससियेल मिडियायाव जाखाबाय थायो आरो नुदोंबो फ्राय आं नायनाय जाया कमेन्टखौ आरो आंनि माबाखौ गुबुनाबो सालायनाय जायो नालाय मालाबा दा बे जितु बिक्रम दैमारिया बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि सोमावसारनाया बहा दङमोन ना बे सोंथिया बयनिबो नोजोराव फैखागोन आरो नंगौबो आं बबेयाव दङमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि आन्दलननि समाव दाथ' बे जातिनि मोनसे आन्दलनमोन दा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि आन्दलननि समाव आङो जेरावबो गैयामोन आं न'आवनो दङमोन आरो आन्दलननि स्पिरिटखौ आं नायदोंमोन सोर मा बुंदों आरो सोर मा बुङाखै आरो सोर बबेयाव दोङो आरो सोर मा बुंदों आं बेफोर खोथाखौ माने जाज खालामबाय थायोमोन दा आं बबेयाव दङमोन होननाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे खोथा फैयो नोंथाङा मानो फंसेबो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि समाव बै समाव बुङाखै नङा होमबा बेनोथ' मेन खोथाया दा आं मोनसे खोथा नोंथांमोननि सायाव बुंनो नागिरदों बुंग्रा आरो खोन्थाग्रा गैयाब्ला नों माबोरै मिथिनो नङा होमबा दा आरो नोंथाङा जेबोखौनो मिथियाब्ला मोजां गाज्रि नों माबोरै बिजिरनो दा बेबायदिनो आं गोबां गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव आं बुंनाय जायो थिग आरो समाल'सनाबो खालामो थिग खिन्थु आं बै समाव बहा दङमोन बेखौ दिनै रोजा सोंदोंथ' दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बै समाव बुंदोंमोन जे प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङाव आन्दलन खालामनानै ब्रिटिशनि चिफ जानो थाखायसो आन्दलन खालामदों होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन बिनि थाखाय दुखुखौ आंबो मोन्दोंमोन रायजोआव मोन्दोंमोन गोबां रायजोनि दैदेनगिरिफ्रा दुखु मोन्दोंमोन जे बे खोथाखौ बुंनाङामोन आनखि आंबो दुखु मोन्दोंमोन थिग दं आरो ओजोङै मोनसे खोथा बुंबावदोंमोन जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथाङा आं बिटिसिनि चिफ इएम जिएम बा एमपि बा गावबुराबो जानो थाखाय आं बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङै आन्दलन खालामाखै नङा होमबा हाग्रामाया बुंदों आन्दलन खालामदों बिनि थाखाय आरो प्रमद बर'आ बुंदों आं बिनि थाखाय आन्दलन खालामाखै सेकेन्डआव आरो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबावदोंमोन जे बड'लेण्ड सेपारेट स्टेट दा जाथ'वा मोनथ'वा आरो रायजो सरकाराव बिदि पलिसि गैथ'वा आरो प्रमद बर' बिथांनि जों दैदेनजानाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि आन्दलननि जिथु मुभमेन्ट बेयाव माब्लाबा बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाया होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन ओजों आरो प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट जायागौमानि जोङो जिराया आरो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङाव जुदि सुहि खालामनांगौ जुदि गैयाब्ला आरो बड'लेण्ड सेपारेट स्टेट जायाब्ला आं सिगनेसार खालामा होननानै बुंदोंमोन खौरांखौ बुजिबाय दा आं बहा दङमोन आं बेखौसो नोजोर होना बुंनो नागिरदों जे हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङाव बिटिसिनि चिफ जानो थाखायसो आन्दलन खालामदों दिनै बिटिसिनि चिफ जाना जायाखै प्रमद बर'आ नंगौ नङा जाबाय आरो ओजों प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन जे बिटिसिनि चिफ इएम जिएम एमपि जानो थाखायबो आं दिनै बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङै आन्दलन खालामाखै नाथाय दिनै बे बिटिसिनि चिफ नंगौना नङा सिएम नंगौना नङा आं बेखौसो नोजोर होना बुंदों नोंसोर बुंदोंथ' आं बहा दङमोन दा आरो मोनसे सेकेन्ड खोथाया जाहैबाय जे बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनथ'वा जाथ'वा रायजो सरकाराव जेबो पलिसि गैथ'वा आरो प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय आन्दलनाव माब्लाबो बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाया होननानै हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन दिनै जादों होनबा जायाखै ओजों आरो प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट जायाबा आं माब्लाबाबो सिगनेसार होआ होननानै हाग्रामा प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन नाथाय बे सिगनेसार होदोंना होआखै होबाय आं बेखौनो नोजोर होना बुंदों दे नोंथाङा बहा दंमोन आं बेफोरखौनो नायबाय थादोंमोन आनएक्सेप्टेड रायजोआ माब्लाबाबो गनायनो हायै मोनसे लायार थगायनाय दा हाग्रामा महिलारिया थगायखो ना प्रमद बर' थगायखो नङा होमबा दिनै राजनितिकआव थानाय नेताया मालाबा थगायनाया सम्भब जानो हागौ जाथाव गिदिर गिदिर खोथा बुंनानै गोदो गोदो प्रल'बन होनानै राजनितिकनि मानसिया थगायनो हायो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाना थानाय समावनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा बे मोननै खोथाखौ रायजोआ गनायनो हायो बेयो थगायदों नङा आरो एकर्टनि उनाव बिथाङा बुंबावदों जे रन्जन दैमारिया बे एकर्टनि गेजेरजोंनो उदां अख्राङाव फैबाय दिनै उदां अख्राङाव फैदों होनबा बहा दङ दा रन्जन दैमारि सारा बे खोथाखौ बिथाङा थगायदों आरो दिनै एकर्टनि खालामनोसै सानसे सिगाङाव बे बिथाङा बुंबावदों जे एकर्टनि दफाफोरा आखरे आखरे जुदि जाफुङाब्ला आं सोरनिबा न'आव
मिनिस्टार न'आव आङो सुइसाइड खालामना थैगोन बे थगायनाय ना बास्तब अब्ला नोंसोरनो बुंदो आङो बै प्रमद बर' बिथांनि थगायनाय टीमाव थानांगौ ना हाग्रामा महिलारिया सादा सिदा दि नंगौ खौरांखौ बुंनायाव थगायनाय टीमाव आं थानांगौ बिसिनि जाना बुंनांगौ आं बेखौ नोजोर होबाय थादों नङा होमबा बै समनिफ्रायनो आं बेखौ नोजोर होबाय थादों सैथोआ बबेयाव दोङो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङाव दिनै माबायदि काहानिफोरा जालांखो गासैबो मिथिगौ नङा होमबा दा बेखौनो आं दिनै बुंदों जे दिनै बिनि फिथाइखौ दिनै मोन्दों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिरायनाय गैयै उन्दुनो हायै बिथांमोना जादों गमायनो गोरबोआव जुदि बिथांमोना जुदि दुखु दंमारोब्ला जाथिनि थाखाय सानमारोब्ला बिथांमोना उन्दुनो हायाखै फारसेथिंनिफ्राय मोनसे गोलाव जिन्ज्रिखौ एसेबां गोजौआव लांनायाव मोनसे जिन्ज्रिखौ फसना होनाय लोगो लोगोनो गाहायाव सिरिजोबदों जायनि परिमानखौ दिनै जायनि माबाखौ एन्सारखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोननो गोनां जादों मोनफ्रोमबो दायथ'खौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै लानो गोनां जादों सानफ्रोमबो हुज्रिखावनाय सानफ्रोमबो मिडियायाव हारिनि अलखदनि नाख्रेबजानाय एभिकसन खालामजानाय मबा कर्टखौ लांजानाय इउनिभार्सिटिनि प्रब्लेम डिलिमिटेसननि प्रब्लेम गासैबो प्रब्लेमा दिनै जमा बबे मोनसेनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै माबानो बिनि थाखाय बेसेबां माबा खालामनो एबसुआ दिनै दायथ' लानो बेखौनो आं दिनै बुंदों जे आं बै समाव जेरावबो गैयामोन आं न'आवनो दङमोन आं बेफोरखौ नायबाय थादोंमोन न' डाउट आंहा जेबो कन्ट्रिबिउसन गैया दे बड'लेण्ड सोमावसारनाया आंहा जेबो कन्ट्रिबिउसन गैया आं दिनै बुंदों आरो सोरबा जुदि कन्ट्रिबिउसन जुदि नागिरदोंब्ला डिमाकुसि आन्सलिक भेरगाव आन्सलिक खाग्राबारि आन्सलिक बिथांमोननियाव सों बिथांमोना आंनियाव मानो थाङोमोन बिथांमोनजों आं मानो गुड उइल दासिमबो मानो जों दिनै मोजां सम्पर्क दोङो सोरबाया जुदि मिथिनो लुबैदा बिथांमोननियाव सोंहैबानो जाबाय